दिनै 77थि जेनाखि भारतनि उदांस्रि सान बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गासैबो न'खरावनो न'खर जोंनि हादोरनि जेनाखि फिरफिला बेखौ बिरहोनो थाखाय खावलायदों। दा बेजों लोब्बा लाखिनानैनो जिहेतु प्रधान मन्त्रि बा इन्डियानि प्राइम मिनिस्टारा जोंनि भारतखौ मोनसे बुहुमावनो गेरेमसा मोनसे हादोर हिसाबै गायसननो मोनसे डेभलप नेशन हिसाबै सिनायथि होनो मोनसे बिथांखि लाबाय थादों आरो बियो मोगथाङाव थार जाफुंथों बेखौनो मोनसे मिजिं थिनानै आरो जेनाखि प्राइम मिनिस्टारनि रिक्वेस्ट जाहाथे बियो सारा भारत नाङैनो जाफुंसार जाथों बेखौनो जोङो मोनसे एवारनेस हिसाबै दिनै मोनसे रुनिखातानिफ्राय दादगारि भुटान बर्डारसिम जोङो मोनसे तिरांगा रेलि हार घर तिरांगानि एवारनेस हिसाबै जोङो लानाय जादों। बेहाय बेसेबां बायदि सुबुंफोरा बाहागो लाफैदों? जोङो बेखौ टटेल टारगेट खालामदों। जोंहा 10 दुवार आनसलिक कमिटि एफसि दङ आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि जोंनि फुटबल टीम दङ। जोङो मोननैजों लोगो लांनानै बेखौ अर्गानाइज खालामदों। टटेल टारगेटआ जोंना 200 बाइक्स आरो माखासे कार्सफोर दङ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360